खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझार जिल्लायाव सा 15 ड्राग्स लाग्रा बर' लाइमोनफोरखौ हमदों बारग' एनडिएबिनि सोद्रोमाफ्रा ड्राग्स बा फेग्रा मुवा जानायनि सायाव सांग्रांथि होनायनि अनगायैबो ड्राग्स लाग्रा लाइमोनफोरखौबो हमगासिनो दं क'क्राझारावबो बनसु आरो बारग' एनडिएबिनि सोद्रोमाफोरा सा 15 ड्राग्स लाग्रा बर' लाइमोनफोरखौ हमदों आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों बिथांमोना फोरमायथिदों दि जोंनि लाइमोनफोरा ड्राग्स जानानै गाव गावनि बेसेन गोसा जिउजों लोगोसे देहा आरो फरायनायखौबो खहा खालामनानै लागासिनो दं सायाव जेबो नुवा नाथाय फरायबाय थानाय फरायसाफोर आरो सोरबा हस्टेलाव थानाय फरायसाफोराबो ड्राग्स लागासिनो दं जायफोर क'क्राझाराव हमजादों बिथांमोनहाबो खायफा क'क्राझारनि आरो खायफाया चिरां जिल्लानि सोरबा डिग्री फरायनाय सोरबा हायार सेकेन्डारि फरायनाय आरो सोरबा हस्टेलाव थानाय फरायसाफोर होननानै फोरमायथिदों गिबियाव ड्राग्स होफैग्रा बा फालांगिरिखौ हमनो मोननायनि उनाव सोलो खालामनानै फालांगिरिनि गेजेरजोंनो ड्राग्स लाग्राफोरखौ लेंहरनानै साफानि उनाव साफाखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरनाय जादों होननानैबो मिथिहोदों नाथाय ड्राग्स लाग्राफोरखौ बनसु आरो एनडिएबिनियाल' हमबा जानाय नङा गासैबो माहारियारि दोलो आफादजों लोगोसे न'खरनि गाहायफोर आरो मेलेमजिबिफोराबो बिनि सायाव नोजोर होनो नांगोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा थुब्ला सौनानै खावब्ला गानायखौ जों बोनायगौमोन बे रावखौ नोंथांमोनहा खोनाखांनाय बायदि मोनदोंना पिएमएवाइजिनि न' लुनायाव नांगौ बायदि इटा होनाय जाया डुप्लिकेट इटा होनाय जायो जायखौ खेबसे सौब्लानो गुगागोन होननानै बिपिएफनि आइजो गांखंआ बुंफैनायनि हेंथा बेनि सायाव उदालगुरि इउपिपिएल आइजो गांखंआ खौरांगिरि मेल खुंनानै खेबसे सौब्लानो थुब्ला गावनायखौ दिन्थिनो थाखाय बुंथिफैदोंमोन आरो थुब्ला सौबानो खावब्ला गावनायखौ जों बोनायगौमोन ओरैनो खुगाजों बुंब्लाल' जाया होननानै बुंथिदोंमोन आरो जोंनो दिन्थियोब्लासो नंगौ सानगोन होननानै बुंथिदोंमोन बेनि उनावनो पिएमएवाइजिनि न' लुनायाव दि बेले बेजे जायो बेखौ गमामायैनो सासे आइजोआ फोरमान होदों पिएमएवाइजिनि न'खौ लिंटाराव थसेल' लहा होनानै लुनायखौ रुवाजों देखानानै खौरां बिजोंनि गेजेरजों दिन्थिदों रहिला ब्रह्म मुंनि सासे आइजोआ नोंथांमोनहा माब्लाबा खोनाफेरदोंना लिंटाराव लहा गैयालासे पाक्कानि न' लुनाय आरो लिंटाराव मोनसेल' लहा होयोब्लाबो न'आ जोबोद मोजां जानायजों लोगोसे गोलाव सम जोरनाय नाथाय जोंनि बिटिआरआव लिंटाराव लहा गैयालासेबो न' लुजायो आरो थसेल' लहा होनायजोंबो न'आ गोबाव जोरो बे सोलायनायनि सोरखाराव बेबायदि खाबुखौ मोननो हायो रायजो राजाफ्रा बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा बियाबनि जपादं भिसिडिसिनि आमिनगावनि थागिबि रहिला ब्रह्मनो लिंटाराव मोनसेल' लहा होनानै भिसिडिसिनि चेयारमेना पिएमएवाइनि न'खौ लुनानै होदों होननानै फोरमायथिदों जाय न'खौ रहिला ब्रह्मआ केमेरानि सिगाङावनो रुवाजों देख्रुबनानै मोनसेल' लहा होनायखौ रायजो राजानो दिन्थिदों लिंटाराव मोनसेल' लहा होनानै सोरखारि न' लुनानै होनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों रहिला ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा सासे रान्दि आइजो फिसाया मैदेरनि गाग्लोबनायजों थांनाय 4 बोसोर सिगांनो थैनो गोनां जादोंमोन दा जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों दिन हाजिरा मावनानैसो संसारखौ जायो रान्दि आइजोखौ बेबायदि खालामनायखौ लानानै दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों रहिला ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला न' लुनाय समाव लिंटाराव मोनबेसे लहा होदों बेखौ नायनो थाखाय बिदोंमोन नाथाय नायनो खाबु होआखै बेनि अनगायैबो बेनि सोमोन्दै भिसिडिसि चेयारमेनजों सावरायलायनायावबो लिंटाराव थसेल' लहा होनाय जोंबो न'आ मोजां जायो आरो गोलाव जोरो होननानै बुंथिदों आरो गुबुन गामिफोराव न' लुनायाव लिंटाराव लहाखौनो होआखै होननानै भिसिडिसिनि चेयारमेना फोरमायथिदों होननानै बुंथिदों बेनि अनगायैबो लिंटाराव 2-3 लहा होनायनि बेबायदि सुबिदा गैया होननानैबो भिसिडिसि चेयारमेना बुंथिदों होननानै फोरमायथिदों रहिला ब्रह्मआ जायनाखि बिथाङा दुखुथिया फारसेथिं फिसाय गैया बेनिखायनो सोरखारि न'खौ जाहाथे मोजाङै लुनानै होयो बेनि थाखाय खावलायहरदों रहिला ब्रह्मआ साइबार क्राइम रेकेटजों लोब्बा थानाय सा 191खौ आसामनि गुवाहाटीनिफ्राय हमनो हादों नंगौ टेक्न'लजिया जेसेबांनो आवगायदों एसेबांनो जोंनि जिउ खुंनायावबो गोरलै जादों फारसेथिं जोंनि थाखाय खैफोदाबो बांदों अनलाइननि गेजेरजों जों गोबां खामानिफोरखौ गोरलैयैनो मावनो हायो नाथाय फारसेथिं खहाबो लाबोदों जेरै अनलाइननि गेजेरजों रां लुथिनाया बुहुमावनो बांदों आसामावबो गोबां सुबुंफोरानो बेनि बोलि जानो गोनां जादों एकाउन्ट नाम्बार बिहरनानै रां लुथिनाय एकाउन्टाव माबा मोनसे जेंना जानायखौ खौरां हरनानै बेंकनि डिटेल्सखौ बिहरनाय बेनि उनाव नोंथांनि एकाउन्टाव लाथिख' खालामनानै होनाय बेफोर जोंनि रायजोआव जाबोबाय थादों बेनि सायावनो संदाननानै गुवाहाटी पुलिसा गुवाहाटीनि गं 8 कल सेन्टाराव सिग्रोमनानै सा 191 सुबुंफोरखौ हमनो हादों जाय अनलाइननि गेजेरजों
नों आं बायदि सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथियोमोन। हमजानाय सा 191नि मादाव सा 144आ हौवाफोर आरो सा 47आ हिन्जावफोर। बेनि मादाव साथामा मास्टारमाइन्ड अदेबानि गाहाय दैदेनगिरि। मुङा फारियै 31 बोसोर बैसोनि दीपज्योति दे, बिथाङा करीमगन्जनि, 39 बोसोर बैसोनि रजन सिधाना लुधियानानि थागिबि आरो 36 बोसोर बैसोनि दिव्याम अरोरा, बिथाङा दिल्लीनि थागिबि। गासै गं 8 कल सेन्टारनिफ्राय सा 191खौ हमनो हानायजों लोगोसे गं 164 डेस्कटप, गं 90 लेपटप आरो गं 26 मबाइल फनखौबो हमनो हादों। निपा भाइरासनि थाखाय फरायसालि बन्द फोसावनो गोनां जाबाय हादरनि मोनसे रायजोआव। कर'ना भाइरासनि उनाव निपा भाइरासनि गोसारनाय, जायनि थाखाय फरायसालिखौ बन्द खालामनो गोनां जाबाय। निपा भाइरासनि गोसारनायखौ नोजोर होनानै केरालानि कजिक'डे जिल्लायाव गासैबो फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ माखासे साननि थाखाय बन्द खालामनो गोनां जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला केरालायाव 5 बोसोराव निपा भाइरास फैनाया बेयो 4थि खेब, जाय भाइरासनि गोसारनायजों दा 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 4नि देहायाव पजिटिभ मोनदों। बिथांमोनखौबो फाहामथाय होनाय जागासिनो दं। बिथांमोनजों लोगोसे जायफोर सोमोन्दोआव दंमोन बिथांमोनखौबो नागिरनानै बिथांमोननि देहाखौ आनजाद नायनाया जागासिनो दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला निपा भाइरासआव गोग्लैनाय बिथांमोनहा गोब्राब लोमजानायजों लोगोसे गोबानाय आरो हां लानायाव जेंना मोननो गोनां जायो। निपा भाइरासजों गाग्लोबजायोब्ला थैनायनि टेन्डेन्सिया 40निफ्राय 70%। निपा भाइरासआ गिबियाव मालयेशियायाव जादोंमोन, जेराव सा 100 सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन आरो 10 लाख अमाखौ बुथारनो गोनां जादोंमोन। बांलादेशआवबो 2001 मायथाइनिफ्राय दासिम सा 100 सुबुङा थैनो गोनां जाबाय आरो भारतआव दासिम सा 50आ थैनो गोनां जाबाय। फोरमायथिनो गोनांदि निपा भाइरासआ जिब-जुनारनिफ्राय फैनायनि अनगायैबो निपा भाइरास एफेक्ट जानाय फिथाइ-सामथाइनिफ्रायबो सुबुंनि देहायाव फैयो। बेनि उनाव सुबुंनिफ्राय सुबुंनि देहायावबो गोसारो निपा भाइरासआ। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंहखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबिजों फैगौ 30 सेप्तेम्बराव 10,000 सुबुंफोरखौ लोगोआव लाफानानै धर्ना होनाय हाबाफारि लागोन। एबसुनि गाहाय दिपेन बर'आ फोरमायथिदों बेखौ। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो धर्ना होनाय हाबाफारि लाबोदों। बिटिआरआव धर्ना होनायनि अनगायैबो दिसपुरावबो धर्ना हैनाय जादोंमोन, नाथाय गोबां धर्ना होनायनि उनावबो जेबो फिथाइ थायनायखौ नुनो मोननाय जायाखै। अदेबानि लाइस्राम लाड्डु सिंहनि हेंथायै जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै। जायनि थाखाय फैगौ 30 सेप्तेम्बराव 10,000 सुबुंफोरखौ लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोखाङाव धर्ना होनाय हाबाफारि लानो थाखाय फोसावदों दिपेन बर' बिथाङा। जाख्लनायनि दायाव सिएम भिजिलेन्स आरो डाइरेक्टर अफ एन्टि कारापसनजों हमजानाय प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंहखौ एरेस्ट खालामनांगौनि दाबि। मानोना प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंहनि समाव गोबां जाख्लनाय जादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मुङाव फैनाय फान्डफोरखौ जाख्लनाय आरो आनजादनि फिथाइखौ फोसावनायाव उन जानाय, बेबायदिनो गोबां दायफोर दङ प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंहनि सायाव। नाथाय बिथाङा एरेस्ट जानानै बेलावसो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि बिबानखौ खालामगासिनो दङ। नाथाय गुबुन प्रफेसारफोरा क्रिमिनेल केस थायोब्लानो एरेस्ट खालामजायो बा सासपेन्ड खालामजानो गोनां जायो। नाथाय प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंहआ सोरनि अननायाव जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर जागासिनो दं होननानै सोंथि खालामो आरो बे सोंथिखौ लानानैनो हादरनि प्रेसिडेन्ट प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांमोननिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरगोन होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा। लोगोसे प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंहनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसामनि गभर्नरनि बिथोनाव 3 सोद्रोमा थानाय गोजौ थाखोनि इनकुवेरि कमिटिबो दादोंमोन। जाय कमिटिया गुवाहाटी आरो क'क्राझारावबो हियारिं लादोंमोन। नाथाय प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंहआ दायनिगिरि नंगौना नङा बेनि सोमोन्दै बिथांमोनहा जेबो मिथिहोआखै। फारसेथिं एडभाइजार टु गभर्नर एकाडेमिक मिहिर कान्ति चौधरी बिथांनि दैदेननायावनो गुबुन गुबुन इउनिभार्सिटि आरो सोलोंथाइ बिफानाव जाख्लनाय आरो दायनिगिरि फोसावजाखानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनायनि खामानिखौ मावो होननानैबो मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथियो बिथाङा। साफानि उनाव साफा जुलि जाखानाय गथ' गथाय गोनांखा बर' आइजोफ्रा खारदों। खारनाया सानफा एफा बांलांनो हमदों। नाथाय जाहोना मा जाहोननि थाखाय जुलि जाखानाय आइजोफोरा फिसा गारनानै खारगासिनो दं? जाहोना गोबां जानो हागौ, जायखौ लानानै नखरनिफोरजों लोगोसे समाज आरो आइजोनि आफादफोराबो सांग्रांथि होनाया गाहाम। जुदि जोंनि आइजोफोरा बेबायदि दिन्थिबाय थायोब्ला उन जोलैया बेनिख्रुइ गाज्रिसिन जानो हागौ।
बेनिखायनो दानो बेफोरखौ होबथानो थाखाय राहा लानाया गाहाम मानोना जुलि जाखानाय आइजोफ्रा खारनायजों बिथांनि फिसानि जिउआ जोबस्रांनायनि लामा फारसे फैयो। उदालगुरि जिल्लायावबो सासे बिमाया गावनि आंगो फिसाखौ गारनानै खारदों। उदालगुरि जिल्ला बरनगाव गामिनि प्रदीप दैमारिनि बिसि रेखा दैमारिया गावनि 9 बोसोरनि 3 थाखोआव फरायनाय फिसाजोखौ गारनानै खारदों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 21 आगस्टआवनो हाथायाव मैगं लायनो थाखाय ओंखारलांदोंमोन रेखा दैमारिया, नाथाय न' फारसे दिनैसिमबो गिदिंबोफिनाखै। ओजोंहाय बिमाखौ नागिरनानै गोदाव सोराव जानो गोनां जादों उन्दै फिसाजोआ। जानाय लोंनाय, उन्दुनाय, फरायनाय जेरावबो गोसो गैयै जादों उन्दै गथ'साया। गाबै गाबै गावनि बिमाखौ न'आव फैफिननो थाखाय खावलायहरदों। न'खरनियाबो फैफिननो थाखाय खावलायहरदों रेखा दैमारिखौ। आरो सोरबाफोर नुसनबायोबा 9864332160 बे नाम्बाराव खौरां हरनो थाखायबो खावलायहरदों। बेनि अनगायैबो रेखा दैमारि गोमानायखौ लानानै पुलिस थानायावबो मिथिहोनाय जाबाय होननानै फोरमायथिदों रेखा दैमारिनि फिसाया। बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय साफानि उनाव साफा गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा गुगालांनो हमदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै हादरनि दाब दाब जायगाफोराव बिजेपि राजखान्थि हान्जानि गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा दोलो एंगारदों। मध्य प्रदेशआव बारग' एमएलएफोरजों लोगोसे बिजेपिनि गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा गावसोरनि रोजा रोजा मददगिरिफोरखौ लोगोआव लानानै कार रेलि खालामनानै बिजेपि दोलोनिफ्राय कंग्रेस दोलोआव हाबनायनि उनाव फिन गेदेर जांख्रिखांनाय बिजेपि दोलोआव। कर्नाटकआव सा 15नि गोबां बिजेपिनि गेदेर दैदेनगिरिफ्रा कंग्रेस दोलोआव हाबबाय। कर्नाटकनि डिपुटि चिफ मिनिस्टार DK शिवाकुमार बिथांनि नुजाथिनायाव सा 15नि गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफोर आरो JDS राजखान्थि हान्जानिफ्राय कंग्रेस दोलोआव हाबहैदों। बिजेपि दोलोनि सासे दैदेनगिरि जाय बिथाङा बिजेपि दोलोआवनो 33 बोसोर जाबायमोन, नाथाय बिथाङाबो दा बिजेपि दोलोखौ एंगारनानै कंग्रेस दोलोआव हाबबाय। लकसभा बिसायख'थिनि सिगां सिगां कंग्रेस दोलोआव बेबायदि गेदेर हाबनाय हाबाफारिया बे कंग्रेस दोलोनि 3थि अपारेशन होननानै फोरमायथिदों। बिजेपि दोलोनि सिङाव दैदेनगिरिफोरनि खोथा बाथ्राखौ जेबो खोनासङिनि जाहोनावनो बिजेपि दोलोखौ एंगारनानै कंग्रेस दोलोआव हाबनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। BPF दोलोनि जायफ्रा खाना मददगिरि बिथांमोनहा दानि UPPL सोरखाराव मा मावदों बेखौ नुवाखै। बिथांमोनहा जुदि दंफांनि ससमा गानदोंबा दंफांनि ससमाखौ खुनानै मोजां नोजोरजों नाय, अब्लासो UPPL सोरखारा समाजनि मोजांनि थाखाय मा मा खामानि मावदों बेखौ नुनो मोनगोन होननानै बुंथिदों MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि सोरनिबा खाना मददगिरि जानानै मोजां खामानिखौबो मोजां जायाखै होनोबा बियो गियानि मानसि नङा। UPPL सोरखारनि समाव जि खामानि जादों थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ मावनो हायाखैमोन। बिथांमोनहा लामा दालां आरो दै लोंनायनि राहा खालामनानै होनो हायाखैमोन। बेनि अनगायैबो मेडिकेल, इन्जिनियारिं, IIT, UPSC, APSC आव कचिं होनायाव फरायसाफोरखौ मदद होनो हायाखैमोन। जुदि बिथांमोनहा मदद होनायमोनब्ला BTCनिफ्राय गोबां IAS, IPS, ACS अफिसार, डक्टर, इन्जिनियार जागौमोन होननानैबो फोरमायथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।